मालाबदो मालाबदो दिहुन मोनसे दिहुन माने बाय मा नाम गखिथि नाम फरायनाय खिथिग्रोनांगो पावर बाटा पावर बा नहीं है सर wah brand mode sang kalar ke 2000 गाने bisa 2000 nungguना नङाले इ नोङो हाथाय गफ्ले जिलांगोन थेवबो एको जानाय नङा सामब्राना 2500 मोना इबो सामब्रा रोटी चिप्स दोङो आइ नो पेकेटसे सामब्राना 2500 मोना गेला दे आइ मिथाइफोरा थाबोजोबबाय नहीं बे नहीं देखो ओरिजिनल सामब्रा है नोङो गाने आसा खनसे गाननि आं हजन आं खनसे गाननि हजन गाने नोङो बालायगोन इनै नङा नै लोगोफोर मालाय बाबाया जन्था लाना फैदो आं खेबसे गानना नायनि हर नजी बोरिया नहीं है मस्त सान बरिया हे एको मोनमाराखै मस्त आरामबार हरा माने खनसे आं गाननि बोरिया तो आइ माबा सिङावसो दोङो टेबुल सिङावसो या गाने में स्प्रे के केते आबो मुझे एक चिप्स चाहिए ए आं गुनजार दखन नहीं है नोंनि बियो आखि फिसा दाउबो आथिङालाय जागोन नोखा गाल्लावनो बा आथिङा दै लाखिथि आंनि बा माला ओइ नै बियावनि जन्थाखो गावसो गानसोना लाबाय खासेया बा दाउबनि आथिंखौ दै नुखादो एमान गाल्लाव आथिं नाय माने बिहावनि जन्थायानो गावनियाव जादो कैसा बात है रे बाबा गद्दा नहीं है बहुत सुंदर पहन के दिखाओ सिङाव नहीं बिके तो सिकुरिटी गार्डआवसो गाननांसिगोन टेबुल सिङाव खनाथि काकी ड्रेस दे जाकेटाबो काकी जन्थायाबो काकी लंपेन्टाबो काकी सलायाबा खाखि नामा सलाखौ खाखि नगिर दायो आं न'आव थांगोन न'आव थांलिया थांसिगोन आं सिकुरिटीमोन सिकुरिटीमोन थांनो नोंसा बुंबाय दा न'आव थांनानै माला अफिसारफोरा इखो खाखि कालारनिसो जन्था गानो नोंनि आरो सिकुरिटीयावसो गानोनो इदा बोसोरनै मावो होनना बुंबाय दा नों थिगानो बुंदों इखो दा इखो जन्था इनो सलिसिगोन आरो कटआबो सलिखासिगोन जाकेटाबो इमान बरिया जन्था इयो एसां गानो बे हस्त मानसिफोरा मा गोसोमसो लागोन होनदोंमोन नों खाखि लाना फैलायबाय आरो सालायनो हागोन इयो नों गोसोमसो लायाखैमोन सोमजो दोङो हा इ दोङो इखो सालायनो हागोन सालायबा नङा अबेखौ मोजां नांसिनदो एसे गोसोमा काम गैया इयो थुलायनो थुला बाराना थुला बाख्ले जगननि खोला इयो आइरनदो सुनो हागोन आरो बिखौ सुवा माथोनो ब्रास मारि र' बा हिदो बुस्रियो लेदारखौनो सुवा माथोनो ये धोने के लिए नहीं है मिथाइ मोनलिया मिथाइया गल्लाया दङ आरो इयावनो दङ गल्लायाबो नि बिदिनो इबि प्लास्टिक थाफानाया चिप्सदो थाफानाया आं न'आव थांलिया आं थांसै बांगालोर थांसै दावैदो मेथ' बा माला मानसि खादो इनो मोनसे खादो नाय माने Tangku mutla थिगैनो mati. दोङो दे Cuma kagak ya, सेन लालानो आबो गावनो मोजां आबो देखो मागनि गान नांदो थाबायना नाय इमान बरिया या जुता नो या जुता आईला असं जोंटा म्हणा पुरतीच असं बाबे जोंटा म्हणा पुरतीच इले आती का बाप रे बाप पावारो बोरिया अरे कैसे बसा वो भाई कैसे नया जूता ना 아니 저 탈란다고 저렇지 에? 아이 너서 나온다면요 손이 흘렀나고 버스는 머리네 전타가 지금 쓰러다 Tanda din ganang 야 바라카나 당바이 좀 한번 해봤네 ay ni bilig lap ganna
बरिया आइया माबा मोननिखाय आइया माबा जन्था मोननिखाय बुगाना थांबायनो बारबोबाय दखान बाटा दखान बारबोनानै आरो गारिखौ फिलिना लांफिनदो आरो नों बुगाबा नाया बुगाया माथो नो नोंखौ बुगाना Bukan ada itu kalau ओइ लै लै मा जालाय लै फालतु nih. Aku deh kok जुता आथिङा माबानि गदि आरो मैदेरनि आथिं गदि सिला जानाय आथिङा जन्थाया किनाजों नों गदि जन्था बायनो रोंगौ राखाव जन्था बायनालाय दा गुरै आराम नांदों ना गावनो गानना केन्टिनnya kan gimana? केन्टिनाव जि दोङो बेखौनो बाय गोदोरबाबो फिसाबाबो रंखौ पसन्द जायाबाबो खम दामाव मोनना मा जानो मोजां पसन्दनि मोना ना केन्टिनाव ना दखानावबा जि इच्छा इखौनो बायनो हायो Nenda kemayo parai. ओइ लेस ओइखौ बोना लाबाव सालायखौ ओइथिं सालाय बोना ला आथिंखौ आसि सेबोमोन ना खस्थ' जायो जा मोनानि मिथाइ सेदलाय जागासिनो बिनि भागो बि सेदो बिनि भागोखौ बि सेदो नैबे आंनि भागो हाय फिसा फिसा खालामनानै नाङा मोजाङै फिसा नैखौ इ साकुन्दा हाना दोनबा बरियालै ओइ हाजा सिं बायगोन दा नो Hei, menang ya ini. Jadi mau kurban cili. Stupid. Macam sebelah mereka kau apa? This stupid. Dor bangun ba? I made one. Apa tu? Saya dor bangun kangen dor bis jinjer thadane. Setelah dor mah bapa mutang bapa mezang mitai mencibo zahra. Lana apa yang nampak gesau misti lana apa yang nangnya? Misti ni siapa ini? Emang tu kan saya ada. 방풍 dukkan lafido Mezang mitai. si bang mas pada ini bahangan numba goman kaya Bingran ada iya si di lolo ya bola Burfi lap dana, burfi menbasa lap dezang. Ini pernah menuar misti mentam lap dezang. Burfi agak ila burfi ni fisa nak ini. Ini kan ai lai thang nak thang jana. pias bain thangba pias basi ba bunga basa basi Nah, gaya basa basi gaya ji deng ikan lanang namu basa basi gaya ba fैसाया आंनि माला नोंनि फैसाया आंनि बा आं इसा मथे बासिगोन माला नोंनि नों हर आरो ठीक है नों हरनो गोसो गैयाबा बेलेगनाव थांगोन मा टेनसन दोङो खायना menolak lan bayi nak. Stupid. I'm always that. नों जुदि बासिनो होआबा आंबो फैसाखौ बासिनो होआ होमबा आं इसा मथे हरगोन नों लागोन Orang bisa bunga itu. Bisa nak bunga sih tak. Ini kan orang. पैसा मेरा माल आपका देना है तो दो नहीं देना है तो छोड़ो पैसा मेरा है पैसा ऐसे नहीं आया है ठीक है Bisa isu terin orang ini tak? डायलॉग इधर मार रहा है जन्था गाननो नोंनिया बायनाया माबा पेकिंसो खालामनानै लोखासे बोनथुमना दोनबाय बोरो थुइखो दाना गान मास्कखौ गानना हरो मास्क गोदानखौ आरो मास्क गोदान गानना हरो हास्ताय रे ओइले मास्कआ अ नङा बेयो जानि मास्कआ जोंनि मास्कखौ होदो मास्क गानना हरो जन्थाखौ गानना हरो ओइले आरो इनिया आर्मिनिया माबा गैया पिस्तल गैया खिन्थु धेनु कार दोङो सोरबा हराव फाइन लाबा गावना जागोन